खुलुमबाय रायजोफोर निउ इयारनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै दंफैयोलाय आङो आइफवालि पिकनिक स्पटआव दिनैहाय ओरैबायदि मानसि जाखादों पुरा जिफोट खादों आरोखि ना बेखौनो एसे देखायनोसै आङो गोजान गोजान जायगानिफ्राय फैदों लोगो मोनलायफैयोबो बेबायदिनो नुफेरिखौबो लोगो मोनलायगोन आरोखि ना ओमफ्राय दा एसे बेरायनानै देखायनोसै आङो खुमुथियावनो जाबाय ओंखामाथ' नुग्रोम मोनग्रोम बिथांमोना ब्रादारमोना जानो थिनबाय ओमफ्राय दा एसे देखायनोसै आङो माबायदि मथा-मथि पिकनिक जानोला आइफवालि पिकनिक स्पटआनो सबसे बेस्टखा आरोखि ना फारसेनिफ्राय फेसिलिटि दङ ओरैहाय जेरैबो लोंनायनि थाखायहाय दंखल बानायनानै होखादों ओमफ्राय बेजों लोगोसे सोरगिदिं जेरैबो बैग्रि साया ओरैबायदि क्लिन आरोखि ना जायगाफ्रा ओमफ्राय पेसाब खालामो लेट्रिनाव थाङोथ' फुरा फेसिलिटिखौ बानायनानै होजोबखादों आरोखि बेहाय जोंना बिनानाव खनजिथा मोना आइफवालि पिकनिक स्पटआव पिकनिक जाफैदों आरो जायगाया माबायदि बिराद मोजां मोनदों औ देग्लायसो फार्स्ट टाइम नामा दासो फार्स्ट टाइम फैदों आच्छा दा जादों आरो नै ज'नो बयबो फैनानै ओमफ्राय खबर सबर माबायदि खबरा गेजेरावनो दङ हादाननिसो इयो मैदेर हादाननिसो होनदां मैदेर गिना खारो मैदेर बारियावसो दोनखारबायमोन नामा ओमफ्राय दा गैथ'ला औ जोंना नै माथो बसा ओमफ्राय माबायदि खबर सबर मोजां ए ज' पिकनिक जाफैबाय दिनै दालाय गोदान बोसोर फैबाय औ आच्छा ओमफ्राय हनै जोंना जिराया हेल' बा खबर सबर माबायदि ओमफ्राय जायगाया माबायदि जाबाय थादे दैदेननि बिसि जाहैबाय जुबिन दा सिंगार दं ओमफ्राय नै ओरैहाय जोंना ब्रादारा फट' लागासिनो ने सिख्लाफोरनो हरनांगौ नै ओरैहाय नै नानिया फट' लादों नैबे जामाव माबानि दाखालि माबायावहाय दोननायनि आरो बेयो मोजांथार नै ओरैहाय फैलाव आदा दं बेबायदि आरोखि सेल्फि जन जाहैबाय ओमफ्राय ओरैथ' पुरा पिकनिक जाग्रा दावबायारिफोर आरोखि ना ओरैहाय नै आं एसे देखायनि दे बे बाम्बु ब्रिज औवानि ब्रिजजोंहाय फैबाय आरो गोबां जाफैदों नै बेयावहाय बुंजोबनानै दंखायो आं एसे देखायगोन दे मा गामिनिफ्राय जाफैदों आं एसे हानायखिनिखौ देखायनायनि भिडिअआ गोलावब्लाबो एसे नायदो दिनैहाय नैबेयावथ' पुरा मा होननांगौ जाखो बटिं आरो बट सालायग्राफोर मानसिया माबायदि जायो बटिंआव मोजां दा औ नै गसो ब्रादारा दङ ने दङ जोंने गासैयावबो औ बटिंआ सासेयाव बेसेबां लायो बटिंआ सासेयाव 50 औ दा ओरैबायदि मोजां फेमिलि लाबोनानै गथ'फोरखौ गाखोफैनो हागोन आरो नै बटिंआबो दंखायो गोदान गोजासो बिराद गिदिर आरो बै सेल्फि जनावहाय थाङो बियो आं एसे देखायनि बेथ' मोनसे एयार कन्डिसन बायदि रेस्ट हाउस जाहैबाय गोबां मानसिफोरानो बेयाव जिरायनानै केनेकुवा लायसे कटफोरा एसे केनेकुवा लायसे जागाथ' केनेकुवा लायसे भाले ना आच्छा दा बेयावहाय रेस्ट लादों आरो बिसोरो आइफवालि आइ लाभ आइफवालि नैबे सेल्फि जनखौहाय एसे देखायबावनोसै आं जायफ्रा गोदानै फैदों बिथांमोना नायनानै लानो हागोन आरोखि माने सिगां होखाबाय आं होनायाथ' अब्लाबो देखायबावनोसै खेबसे नैबेयो बिराद मोजां गोजौआवहाय ओरैबायदि थुरिनि उखुम होजोबदों आरोना नै गोबां मानसिफोरा बेयावहाय सेल्फि लाफैयो नै मोजांथार बेरायनो बिराद गिदिर ना ओरै खोलाहा थाबाय बटिं नै ओरैलाय जावगासिनो ओमफ्राय आं एसे देखायलांनोसै ओरै थाबाय नै ओरैबो नै एसे देखायलांनि जायगाफ्राखौ माबायदि बैथिंजाय थाबाय पिकनिक जाग्रा गोजा नै बे गासिबो एसे मोजां देखायगोन आं 20 मिनिटसो जालाबो नायदो बायाला सोरखौबा लोगो मोनो हागौ आरोखि नोंथांमोननि सिनायनायखौबो लोगो मोननो हागौ बे भिडिअनि गेजेरजोंहाय ओमफ्राय सोरखौबा केमेरायावहाय नुफ्रांनोबो हागौ आंबो दंमोन आंखौबो नुबाय होनबानो जाबाय आरो बै सेल्फि जनावहाय एसे देखायनो आं सा जोबथारनायनि सेल्फि जन जाहैबाय बियो जाय अल' साइडि समाव ओरैहाय आरोखि नै पुरा लालागासिनो बेयावहायनो फट'गा आंनावसो नुग्रोनायसो दं नोंसोरखौ भिडिअआवहाय ओरैहाय दे लाजिनाङा बाल नै दादा आपनि कटफोरा आइसिले
গোৱালপাৰা কেনেকুৱা লাগিছে জাগাটো জাগাটো কেনেকুৱা লাগছে পিকনিকৰ কাৰণে অঁ ধুনীয়া জাগা অঁ ল'ৰা ছোৱালী লৈ ঘূৰি ফুৰা আৰু অলপ ফটো উঠাও জাগা আছে ল'ৰা ছোৱালী খেলিব পৰা জাগা আছে চাব পৰা ভালে জাগা ওলাইছে বহুত ধুনীয়া হৈছে আচ্ছা थैंक इउ दादा माने गवालपारानिफ्राय आरो माने जायगायाथ' बिराद मोजाङानो नै गोबांथार जाथि माहारिफ्रानो फैदों आरो खटफरा दिदी केनेকুৱা লাগিছে জাগাটো ভালে লাগিছে ন আচ্ছা দে পিকনিক খাবলৈ আহিছে ন अ दे माने गोबांथार गोजान गोजाननिफ्राय फैखादों दै नै नायदो नै रायजोफोर नायदो जायगाया नै माबायदि क्लिन आरोखि सोरैबो गारिखा बुंजोबनानै दंखायो दिनैहाय मा पार्टि पिकनिक जाफैदों ब्रादार जायगाया माबायदि जायगायाथ' मोजाङानो औ बबेनिफ्राय दा नायदो नै ओरैबायदि पिकनिक जानायनि थाखाय सबसे बेस्टखा आरोखि बे जायगाया साया सायख्लुम जेरैबो मोनायावबो निहोर नांलायखाया ओरैबायदिखा आरोखि खिन्थु मोनायाव बांद्राय गोबाव थानो मोननाय नङा आरो माने जेसेबांसिम कमिटिया थानो होदों बेखिनिखौ थानो मोनगोन आरो नै जेरैबो पिकनिक पार्टि आरो गारिया बुंजोबनाय मथा मथि आं एसे देखायनि दे नै जायगाया सलिडखा ओइ नुदों दा हनै दंखल दंजोबो जेरैबो हनै दै लोंनायनि थाखायबो खुनु प्रब्लेम गैया दैयाबो बिराद मोजां क्लिनल' गखायो नै ओमफ्राय एक्सप' बायदिसिना मेला बायदि जालायखादों बैथिंहाय एक्सप' बायदिसिना दंजोबखायो मथा मथि नै गराय गारि गाखोनो मोनगोन नै बिराद मोजां फेसिलिटि दंजोबो दै ओमफ्राय नोंसोरो इन्जुराव मटर साइकेल सालायनायखौबो नायनो हागोन बायदिता रोखोमनि दं आं एसे गोलावलाबो देखायनोसैलै सोर फैदों एसे निउ इयारनि मा लागोनि पिकनिक जाफैखो एसे नायना लादो नोंसोरबो नै ओरैबो जालागासिनो दङ नोंसिना रेडि जाबाय दा आब' नै संगासिनो दं दासो लागाव मा गामि हा जायगाया मोजां दा बरियाखा दाखोर दालाथ' नुफैयाखै नोंसोर औ फोसाबग्रा दंखायो जाना हो इन्जयनो बिदि आरो नै फुरा रेडिल' ओरैबो नै दे जालाबाय नै मा लागोलै आदा मा लागो गोरान गामिया थिनालि जोंना जायगाया मोजां दा बरिया दे जाबाय था नै बरिया पिकनिक पार्टियानो पार्टिलै दिनैहाय खिन्थु एसे देखायस्रोनायसैलाय आं नै ओइ माथो बाखि एवगासिनो लागाव मा गामि गामिनि बुंगुरिनि बोरमा बेदर मावना हो दे निउ इयारनि दिनै 2 थारिख नालाय नै फैगासिनो दं मावबाय जेनेरेटरखौ लागावखानाय जेसिनो बेखौ सलायनांगौ हाइबक्स ल'बक्स बरिया नै बिसोरबो फैदों मा गामिनिफ्राय बिनानाव बिसोर मा गामिनि मोजां दा जायगाया दे पिकनिक जाफैदों दे जाबाय था जेरैबो गारिया बुंजोबखादोंलै नै सारिगिदिं जेरैबो गारिखा नै ओरैबो लेटल'खा गारिया नै फुरा फैलादों दिनैहाय आरो गाबोनफोरनिफ्राय बांसिन जाबावगोनसै आरो दावखोबोथारबाय आङो साहाथिंजाय मथा मथि खेबजोबनो हाया आरोना गोबांथार नालाय ओंखायनो एसे थाथ' नै जोंना खनजिथा फिसाइ ब्रादार फैदों मोजां दा खबर सबर पिकनिक जाफैदों फैथो नोंनि मिसेसआ एसे बेरायदों आदसा बिसोरो नै जाफैदों आरोना खनजिथामोननि टिम जाहैबाय बियो ने नोंसिनि टिम जाहैबाय औ नै बेखाय जाफैलादों फुरा रेडि जाबाय आरो बिसोरना पिकनिक जाफैदों दे बरिया एसे बेरायबावनोसै आं बैथिंजाय दा एसे देखायबावनि आं एसे देखायजोबखागोन आं नोंथांमोना जोबजासे नायनो दाबाव आरोखि दिनैहाय एसे सोरबा सोरनिखौबा गोसो थोनायखौबो खेबफ्रांनो हागौ आं दिनैनि दिनावहाय एसे नायलांनो हागोन आरोखि आंथ' मानिखा खेबग्रा नालाय खेबलांजोबखानाय ओरैहाय मा जा संदों मा जा सङाखै नै ओरैहाय बिनानावा ओंख्रि साखिदों मा बेदर दाउ बेदर मा गामिनिफ्राय मा सुबायजार मोजां दा जायगाया
दे दे जाबाय था आब' एसे देखायनि ओरैबो अयथासार साहाथिंजाय दावखोलांबाय नै जोबनो गैयि बिराद गुवार जायगा बेखौ माने आं देखायजोबनो हानाय नंला बैथिंजाय थांला आं बिराद गुवार माने जायगाया साहाथिंजाय बिराद गुवार जायगा दंबावो ओमफ्राय पिकनिक पार्टिया गोबाङैनो थांबाय ओरैबो ओमफ्राय दासो फैगासिनो दं आरोना नै बेयावबो जागासिनो दङ मा लागोनि जाखो आदा मा लागो जोङो औ अलांगुरिनि माबायदि जायगाफ्रा मोजां दा औ दे ओरै जाबाय ओरै साजोंबो मुरिजोंबो जादों बिदि आरो अलांगुरि मिसननि औ लादांगुरि काथलिक सासनि मोजां ना जायगाया मोजां औ दे जाबाय था दे बरिया हांगासिनो दं नै ओरैहाय ब्रादार मोना आइ फवालियावहाय आरो मोजां दा जायगाफ्रा औ ओरैनो जास्ट पिकनिक जाफैबाय ना औ दे बरिया नै बैयो एक्सप' जाहैबाय ओमफ्राय नै बैयाव दङ मटर साइकेल सालायग्रा इन्जुराव कारबो सालायो ओमफ्राय हनै ट्रेनबो गाखोनो हागोन आरो बिदि आरो ओमफ्राय बैथिंजाय गिदिर गिदिर दाबा थाबाय अमा हांनाय दाउ हांनाय फारौ हांनाय मा जानो गोसो फारसेनिफ्राय दं आरोना नै एसे ओरै हाबलांनायसै आं गराय गाखोदो दाथ' निउ इयार नालाय ओंखायनो आं पिकनिक जानाय मानायफोरनि भिडिअखौनो लाबोथ'बाय जोंबो बेरायनो फैनाय हिसाबै ओरैनो माने सोरखौ लोगो मोनो सोरखौ लोगो मोना जास्ट भिडिअ खेबनाय जाबाय आरोना नै बेयावहाय भुटाननि खमलाबो मोनजागोन मोजां ओमफ्राय नै बेयावहाय हर्स राइड माने गराय गारिबो गाखोनो फैयो आरो नै गोबांथार मोजांथार गराया नै ओरैहाय टिकेट लानाया बुंलायनानै दंखायो नै मानसिफ्रा गाखोनोहाय दा मोजाङै माहाजोन जामानासैलै बाहागि जानाय जा माथो गरायजोंनो माब्रासो बायदेबावदो नोङो माब्रै दंखायो बिनिनो रानिसैबो बस दा बिदि आरो नै बेबो मासे गराया नै ओरैहाय बिनानावसो लोगो मोनदों आं बेरायफैदों ओमफ्राय ओरैहाय एसे खमला बाजार गोजा नै माने भुटाननि खमलाया सिफुंनानै फानदों आरो किमान बेटार 100 टाका 50 टाका बिदि आरो नै बेजोंहाय बिराद गिदिर गिदिर दाबा दं आं एक्सप'आवबो थांनायनि नै खमला गोदै मोनजालांगोन नै बिराद गोदै भुटाननि गोजा दा ने आब' औ नै फुरा डुप्लिकेट माल नङा दै गोदै गोजा नै फुरा खमला गोजा बियो नै जोबथा खमला मोनजागोन भुटाननि ने औ गोदैल' फानो जारौल'खा खमलायाबो एसे नै 12 बाजार जागासिनो दं दाना हो ओमफ्राय नैबे एक्सप' जाहैबाय आं एसे सिङाव हाबनि माने होनना बुंला दा बेलासियावसो जागोन मानसिया बेयावहाय दा बयबो पिकनिक पार्टि ओंखाम जानाय टाइमबो जाबाय नालाय दा बिदि आरो आं सिङाव हाबलायबाय थाला एक्सप'आवहाय नैबे दाबा गोजा जाहैबाय फुरा नै हांख्रेम सावख्रेम जानोहाय ओरै फैबाय जोङो बैथिंजाय एक्सप' ओरैहाय बेबायदिनो रेस्टुरेन्टफोर दं ओरै नामायबोबाय जेरैबो पिकनिक पार्टि गोजा आरो माने जायगाया गेप्स गैया फुल बुंजोबनानै दं जायगा थोलायबावाखैसो आरो गोजानाव जाहैनांलायबाय आरो बैथ' माबा जाहैबाय टि जाब्रा ब्रिज जाहैबाय जायगाफ्रा नै मोजां गोजाखा जेरैबो प्लेन गोजा आरो साया मथा मथि सान्दुङाथ' बिराद दुंदों नै पिकनिक जाफैयोब्ला नै बेफोरबायदि साया सायख्लुमनि प्रयजन आरोखि ना दा जोङो नै बेबायदि साया सायख्लुमाव आरामसे जिरायनानै थानो हागोन आरोखि जुदि साया सायख्लुम गैयाब्लाथ' बिराद प्रब्लेम सान्दुङाव बोरै जिरायनानै थानो नै नायदो नै बिराद सुबिदा जेरैबो साया गोजा दैनि थाखायबो जेबो प्रब्लेम गैया नै दे आदा पिकनिक जाफैदों ने जायगायाथ' बिराद मोजांलै साया गोजा औ दंखल दंजोबो जेरैबो लोंनायनि थाखाय दा नै बयबो पिकनिक जाफैदों आरो जायगाखौ बासिनो हाया आरो
नै बिथांमोनानो नुदों जेरैबो माने जायफ्रा फैबाय बिसोरथ' मिथिखागौ आइ फुवालि पिकनिक स्पटखौ नागारनो हाखाया माने गुबुनफ्रावहाय थांब्ला माने एसे प्रब्लेम जाहैयो आरोखि जायगाफोरखौहाय मिथिखायाब्ला गोदाव सोराव थाङोब्ला माने बेफोरबायदि साया सायख्लुम मोनगोन ना मोना एसे कनफिउस जायो आरोखि माने सान्दुं गोसा नालाय नै अयथासार जिब्राखादों सान्दुङा दिनैहाय खिन्थु नायदो दिनैहाय बिराद मोजां आरो नै जिरायनोहाय जेरैबो पार्टि गोजा जेरैबो नै बिखा बिखलो होनलायखादों नै होद कपिराइट नाङालै आंनि गानना